फैगोन बुंनो गोनां जेबो गैया जोंहा सानसे जोङो मोनगोन बर' जाथिया लिरनानै थागोन। खुलुमबाय लोगोफोर, जोबोद माने दुखुनि बाथ्रा आरोना लोगोफोर, दा मा बुंनो, जोंहा रन्जन दैमारि सारखौ नै दिनै जोबथेसालियाव लांफिननाय जाबाय। जोबोद गिदिर माने दुखुनांथाव दुखुनि खोथा, बे खोथाया बोरै जाखो बोरै माखो माने लांफिननाय जाबाय आरो बिथांखौहाय। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन नायलांबा नुनो हागोन, गाबु खुबु माने एकदम मेगनाव मोदै खुगायाव खुदै होननाय बायदि आरो पाब्लिकफोरा। भिडिअखौ नायलांनो बिदिब्ला भिडिअनि गेजेरजों नायलांबानो बुजिगोन आरोना। थांनाय 9 तारिखनिफ्राय दिनै रन्जन दैमारि सारनि जोब्बाय। दिनै जोङो सारखौबो दिननानै फैगोन बुंनो गोनां जेबो गैया जोंहा सानसे जोङो मोनगोन बर' जाथिया लिरनानै थागोन। मा बुंगोन नोंथाङा मा बुंगोन? जोंनो रन्जन दैमारि सारखौ जोंनो नांगौ। जों रन्जन नङाबा जोंबो थाया। रन्जना जोंनि जायगायाव फैथारगोन, एबार फैनानै जों रन्जनखौ माब्लाबा जोङो नेवसिनो हाया, जों गारनो हाया। जोंनो नांगौ रन्जन दैमारि सारखौ। दान्दिसे बिथांनि सुटि लानानै फैनायनि थाखाय जों खौसेथि लोगो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै दुखुनि बाथ्रा, दिनै बिथाङा जोंनि गासै गामिनि रायजो राजा बर' फिसा बयखौबो नागारनानै दिनै कारादन्द'आव फिन आरोबाव थांफिननांबाय। बिनि थाखाय जों दुखु मोनदों आरो आसा खालामो जेन मोजाङै मोजां बिथाङा सानसे समाव जोंनो खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं आसा थायो। बेखिनि बुंनानै फोजोबो। दुखु मोनदों, मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन। दायो सारखौ लांदों, माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया। खिन्थु जेसां दिन सारा थादोंमोन बेसां दिनालाय जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन। नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों, हाजार हाजार दुखु मोनदों। गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबो बिदि सौग'नो हागौमोन ना, मानो बिदि खालामबाय थादों सारखौलाय? जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा। बेनिखायनो जोंनो सारखौ जेरैबाबो माबायदि सुबिदाहै हायो बेबायदि जोंनो सारखौ नांगौ आरो सारखौ सौग'थारनांगौ। बे जोंनि मोन्थाय। जों बर' जानानै माने सिगां मालाय गुबुननि सिङाव थादो, जोंनोबोथ' नांगौ ना मोन्थाय। साराथ' गावनि जिन्दगि गावनि जिबननि सोलिनानै जानो थाखाय सारा बेबायदि खालामाखै नङा, जोंनि बर' समाजनि थाखायसो खालामदों सारा। होमबा सारखौ दिनै गासैनि थाखाय सारखौल' मानो बेबायदि हारेसमेन्टखौ होदों? बेनिखायनो जोंनो सारखौ नांगौ नांगौ नांगौ। नोंथांमोना दा मिडियायाव जाबायदि देखायदों बा बुंदों बेल' नङा, सारखौ बख'नो हानायनि लामाखौ जोंनो नांथारगौ। आंनि बुंनो गोनाङा बेनो। औ, बियो नंगौ, थारैनो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोङो बिदाय हरबाय। बिथाङा 20 साननि थाखाय लिभआव फैदोंमोन जेलनिफ्राय। आसा खालामदों जों जोंनि इसोरा जाहाथे बिथांखौ गनायाव एबा बेल होनायाव जाहाथे हेफाजाब होयो, बेखौ जों आसा खालामदों। आरो मानगोनां रायजो राजाफोरनि अननाय आरो बोर सारस्रिनायाव जोंनि नाजानायाव बिथाङा थारैनो गगोन होननानै जों फोथायो। मानोना बेयो राजखान्थियारि जेंना, बे राजखान्थियारि जेंनाखौ माब्लाबाबो बेबायदि जेल जोबनानै दोनबाय थानो हाया। 20 सान न'आव फैनाय समाव गोबां बर' रायजो राजाफ्रा बिथांखौ बरायदोंमोन आरो लांनानै आलासि सोंदों आरो मान होदों। मा बुंगोन बे समाव सारा? जोङो मानगोनां एनडिपिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोङो गोबां रायजो राजाफ्रा मान खालामदों बिथांखौ। मानोना बिथाङा दिनैनिफ्राय 35 बोसोरनि सिगाङाव एनडिपि आफादखौ दानानै बर' माहारिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय बिथाङा दावहा नांदोंमोन हाथियारनि गेजेरजों। दिनै बिथाङा हाथियारनि गेजेरजों दावहा नांनायनि उनाव भारत सरकारा 2020 मायथाइनि 23 जानुवारि खालि आसाम सरकार, भारत सरकार आरो सोमावसारारि आफादफोरजों जि जेंना सुस्रांबाय, बिटिआर एकर्ड जाबाय। बे पिस एकर्ड, बिटिआर एकर्डनि बायदि बिथाङा गनांगौ आरो बिथांखौ बेबायदि सिंगेलै दाय बिजिरनाया बियो समान नोजोरै जायाखै। मानोना आफादा सोरखारजों सावरायनानै, एनडिपि आफादा सोरखारजों सावरायनानै
जेंनाखौ फोजोबबाय बे हिसाबै दाय थाबावनांगौनि थाखाय बियो जुक्ति नङा नंगौ बिथाङा सिगाङावनो बे गोरोबथाया सुफुंजायैनि सिगाङावनो बिथाङा दाय फोनांजादों थेवब्लाबो बेफोरनि थाखायनोथ' सोमावसारदोंमोन बेफोरनि थाखायनोथ' जेंना सुस्रांनाय बिनिखायनो जोङो खावलायो जोङो सासे एक्स एनडिबि जानानै आरो दुलाराय रायजो राजानि जानानै जों खावलायो जाहाथे बिथाङा पिस एकर्डनि मुङाव गनांगौ आरो सुबुं माहारिनि थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावनो बिथांखौ सुबिदा होनांगौ बेखौ जोङो लुबैयो